नाथाय बे 15 बोसोरावबो गायसनजानाय जोङो BLT गावनि थाखाय मोनसे बोसोरावबो जिरायलायनो सावरायलायनो गावनि थाखाय माबा मोनसे परिकल्पना खालामनो जे जोंनो जिरायलायनो सावरायलायनो जिरायग्रा मोनसे न'जे नांगौ परिकल्पना खालामनो बे न'नि जिरायग्रा मोनसे न'जे नांगौ जोङो सिन्थाबो खालामबोआखै जोङो मावनानैबो होनो हायाखै जोङो सिन्थाबो खालामबोआखै जोङो समावहाय होनो हायाखै दैदेनगिरि बिथांमोनहा गोबां खोथा बुंनाय जादोंमोन दैदेनगिरि जे XBLT-फोरनि थाखाय बिसोरनि थांनानै थानायनि थाखाय जे XBLT बेबस्था थानांगौ ओरै जानांगौ बिसोरनि थांनानै थानायनि थाखाय नाथाय जोङो बेबस्था जेरै बुंदों ओरैहाय खामानिफोरखौ मावबोजोबनो हायाखैमोन दिनै फैयै फैयै खामानिफोरखौ जोंनि BTC-नि चिफ दिनै फैयै फैयै UPPL-नि आफादगिरि जोंनि BTC-नि प्रमद बर' बिथाङा XBLT वेलफेयार क'अपारेटिभ ससाइटिनि प्रमद बर' दैदेनगिरिफ्रा जेब्लानो बुंबाय जे जोंनो गंसे न' नांगौ बिथाङा लोगो लोगो बुंबाय जे जोंनो बे न'खौ बानायनानै होनायनि खोथा बिथाङा लोगो लोगो आरो जेरै खोथा होदों दिनै फैनानै गावनो बानायनानै गावनि आखाइजों बे अन्थाइ खाम्फाखौबो आरो जेरै खोथा होदों दिनै फैनानै बेनिफ्राय जोंनि BLT-नि थाखाय बेनिफ्राय देरसिन खामानि गैया होननानै जोङो दिनै बुंनो जोंनि BLT-नि थाखाय देरसिन आङो साफ्रोमबो BLT-नि दावहारु लोगो बिथांमोननि जानानै बेनिखाय आङो साफ्रोमबो जोंनि चिफ मानबगेदार लोगो प्रमद बर' बिथांनो आङो हाजार जोंनि बिथांनो आङो गोजोननाय होयो प्रमद बर' बिथांनो हाजार जोंहा गोबां मावनांगौ दङ गोजोननाय होयो BLT-फोरनि थैनानै थांनाय जोंहा गोबां मावनांगौ जोंनि रुंसारि बिथांमोननो दासिमबो जोङो मोजां धरननि रुंसारि बिथांमोननो अनसुंथाइ जोङो दाबो होनो हायाखै मोजां आरो जायफ्रा गोथाङै दङ लेर खुनुरुखुम थांनानै दङ जोंनि BLT-नि जायफ्रा गोथाङै बिथांमोनहा लेर गैया खुनुरुखुम थांनानै दङ मावनानै जानो गुबुन मोनसे मावथि बिथां थारिखा मोनाखै मोजां धरननि गथ' गथाय दङ मोजां फोरोंनो हायाखै दा बिथांमोनखौबो जाहा नायनांगौ दङ जों आसा खालामो फोरोंनो हायाखै न' लुनायजों लोगोसे बिथांमोननि थांना थानायनि बेबस्थाखौ लासै लासै जोङो बर' बिथांनि अननायावनो बिथांनि दैदेननायावनो जोङो खालामलांनो हागोन होननानै बर' बिथांनि आसा खालामो अननायावनो बिथांनि दैदेननायावनो जोङो बे समावहाय जोंनि बे गामियारि आसा खालामो दा साफ्रोमनोबो गावबुरानिफ्राय आरम्भ खालामनानै बे गामिनि गामियारि गासिबो थागिबि बिथांमोननो आङो धन्यबाद होयो गासिबो बिथांमोनहा गावसिनि हाखौनो हगारनानै दिनैहाय BLT-नो जि न' लुनो नागिरदों बेखौ जाफुंहोनायनि थाखाय बिथांमोना बयनिख्रुइबो BTC जानायनि उनावहाय बयनिख्रुइबो देरसिन सेक्रिफाइस खालामदों जोंनि बे गामिया BTC जानायनि उनावहाय बयनिख्रुइबो देरसिन खारगाव बे खारगाव आरो बे नैबे मा होनो बे ओनसोलनि मानसिफ्रानो बांसिन सेक्रिफाइस खालामनांबाय जोङो जेब्ला BTC-नि सेक्रेटारियेट न' लुनायनि बांसिन बेबस्था खालामबाय जोङो बे हाखौनो बासिबाय गामियारि बिथांमोना गासिबो बे हाखौ 200 बिगानि खाथियाव बेखौ हगारनानै होदों गामियारि बिथांमोना बेनि उनावहायबो हाखौ आरोबाव जेब्ला 200 बिगानि ग्रिनफिल्ड खालामनो दानि बे फोथार बे हाखौ जोङो ग्रिनफिल्ड बानायदिनि होननानै बुंनायावबो गामिनि मानसिफ्रा बेखौ होबथायाबालानो गोसो खुसियै बेखौ हगारनानै होदों गावबुरा भवन नांगौ जादोंमोन गावबुरा भवन बानायनो थाखायबो बे हाखौ हगारनानै होदों दिनै फैयै फैयै XBLT-फोरनि भवननि थाखायबो बे गामियारियानो आरो हा हगारबाय जोबोद सेक्रिफाइस खालामबाय बे गामिनि मानसिफोर सासे मानसियानो 25 बिगा 30 बिगा हा हगारबाय बे गामिनि मानसिफ्रा आं बयखौबो आङो धन्यबाद होयो आरो जोंहा मोनसे कमिटमेन्ट दङमोन बे गामिनि मानसिफोरनो जे गैथ्राब्लाबो